Hai, जों बिनि अननायखौ जों रावजों रुजुनो हाया। बेनिखायनो जों बे इसोरनि अननायखौ लानानै मेथाइ गेजेरजों जों इसोरखौ बारायनांगौ। नोंनि अननाया जोबनो गैया, जोबनो गैया। Karena ini mana yang ini sudah saya ini semua tanpa mana kata berubah, kemana mau bertibai karena berubah. Jadi mereka itu sesuatu Israel yang jadi kami semua tu bukan ini sesuatu. Jadi mereka itu sesuatu. Apa neda? Udah neda. Forward. Ada sini kelas mengajar untuk semua. Saya ingin bekerja. Jadi sebenarnya ini mana itu sebenarnya sebenarnya ini mana sebenarnya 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 ini rongsannya itu dari sebenarnya
बेनिखायनो जों मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों जोङो इसोरखौ जों गोसोखाङो बेनि अननाया एसे सोमोनांथाव आरोबाव जोङो दिनै जे इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंबावनो मोनगोन जे आलासिनिफ्राय जोङो जे माखासे आलासिनि जे गोथां बाथ्राखौ आलासिनिफ्राय जे बुंनाय इसोरनि बाथ्रा बे बाथ्राखौ जों जे मोजाङै बुजिनानै गोसोआव लानो हायो बिनि थाखायनो गाव गावबागाव जोङो गोसो सिङाव आर'ज खालामगोन जों जयै आर'ज खालामगोन आरो बेयाव मोनसे जोंनियाव मोनसे फैदों जाहैबाय आर'जनि बिसय फैदों बेनो भेर'निका नार्जारि बिथाङा जाहैबाय बिखा सानाय आरो रोदा बुख्रबनाय नै बेफोरबायदि जों दुखु दाहाफोरखौ सैसोनांगासिनो दं आरो बिनिनो फिसाज्ला इग्नस नार्जारि बेबो एग्जाम होगोन बिनि थाखाय आरोबाव जोंहा थामथियाव दङ जाहैबाय प्रतिभा बसुमतारी प्रतिदिबा बसुमतारी बिथाङा जाहैबाय उन्दैनि थाखाय हस्पिटालाव दंहैयो बिथांमोना बे आर'जखौ होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बा बिथांमोनहा गोबां फोथायनाय दङ इसोरनि हेफाजाबखौ मोनगोनखौ मिथिदों बेखायनो जोङो जयैनो जोङो आर'ज खालामनि दे गोजौ सोरखाराव थानाय नोंखौ गोसोआव हामबाय होननानै